खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनि गोख्रों नाजानाय से नं सोनाब सिंग्रिबारि आरो साहा सिंग्रिबारि गामियाव अन्थाइ खाम्फा बेखेवदों। नंगौ भेरगाव बियाबनि से नं सोनाब सिंग्रिबारि आरो साहा सिंग्रिबारि गामियाव गोग्लैसोना थानाय गामिखौ जौगानायनि खामानि मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया सौफैनायनि सिगां मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गोबां गोख्रों हाबा मावनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो 32 नं भेरगाव बिटिसि बियाबखौ उनफिननायनिफ्राय जौगासार बियाब खालामनो बायदि जौगाथायनि बिथांखि लाना खामानि मावनायखौ नुनो मोनदों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांखौ। बड'फा रेनब' रिभलिउसन मिशन गावारि फसंथाननि गेजेरजों ICBP प्रजेक्टजों दासान्दि थाद'नाय गैयै सिंसिंनि गामि लामाफोरखौ ब्लक डेभेलपमेन्ट खालामनो खामानि मावनायखौ राहा लागासिनो दं। दिनैबो 32 नं भेरगाव बिटिसि बियाबाव गोबाव समनिफ्राय गोग्लैना थानाय से नं सोनाब सिंग्रिबारि आरो साहा सिंग्रिबारि गामियाव हाबनाय लामाफोरखौ जौगानायनि खामानि मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवना होदों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। जोबोद गोजोनथाव बाथ्रा रायजो राजानि थाखाय बयनिबो थाखाय। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि बिटिआरनि EM एबा भेरगाव समस्तिनि MCLA दावबायसा बर' सार बिथांनि अहरह नाजानायनि गेजेरजों दिनै ट्राइबेल डेभेलपमेन्ट फान्ड एबा सेन्ट्रेल प्रजेक्टनि दारा गोबां खामानि सेंसन खालामनानै लाबोदों। बिनि गेजेराव नैबे लामायाबो आरो दिनै बे लामाखौ खना खना जेसेबांखिनि आगोलाव मावनो थालांनाय लामा बेफोरखौ मावनो थाखाय बिथाङा थांखि लादों आरो बे लेखायै दिनै गासै 23ता लामाखौ बेखेवबाय आरो खामानिया मावगासिनो दङ। आरो बेनिफ्राय दिनैबो दोंनै लामा नैबे सानजा सिंग्रिबारि आरो सोनाब सिंग्रिबारि बे दोंनै लामाखौ दिनै बेखेवजेननानै होबाय आरो दिनैनिफ्रायनो खामानि मावनाय आराम्भखौबो खालामखाबाय। गोजोननाय मोनदों रायजो राजानि खामानि मावनो होनानै मोननानै आरो माखासे दंबावो बे माखासे लामाखौबो मावगोन बिथाङा खोथा होदों आरो दंबावो सेंसन जाखानायानो बेखौ जोङो लासै लासै मावलांनायनि थि खालामनाय जादों। दिनै बे समाव मोनसे सोंथि माने भेरगाव समस्तियाव माखासे लामा बेखेवनानै नैबे समाव खामानि मावगासिनो दङ। दिनै गुबुन जायगानिफ्रायसो थिकादार फैनानै बे खामानिखौ मावदों होननानै माखासे सुबुंफोरा सोंलु खालामदों बे समाव। बेखौ गासैबो बुङाखै सोरबा बबेबा राजखान्थिनि सानैसो दैदेनगिरिया बुंदों आं खोनादों नुदों। नाथाय बिथांमोना बेसेबांखिनि माने नायगिदिंनानै बेखौ मोननो हादों जोंहा बेयाव सन्देह दङ। मानो होनना बुङोब्ला सोरबाया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बे खोथाखौ बुंदों जे बायजोनिफ्रायसो थिकादार लाना फैनानै माने बेवहाय बाहायदों जोंनि ओनसोलाव खामानि मावग्रा रावबो गैया नामा होननानै। दा बेवहाय जोंसो सोंलु खालामनो लुबैदों थांनाय बेसेबा बोसोर सरकार खुंनायनि समाव साबैसे मानसिखौ गोदोर थिकादार बानायनानै गालांखो साबैसे मानसिखौ लाइसेन्स गोनां थिकादार खालामनानै गालांखौ बेखौ बिजिरनानै नायग्रो। जोंनि उदालगुरि जिल्लायाव साथाम साब्रै गेदेर थिकादार बनायना गालांनायनि अनगायै रावबो थिकादार गैया। होमबा दिनै कौटि थाखानि खामानि मावनांगौब्ला बिथांनियाव लाइसेन्स थानांगोन बिथांनियाव थाखा थानांगोन अब्लासो मावनो हायो। बा बेखौ बै समावनो मानो खालामना गालाङाखिसै जोंनि मानसिफोरखौ दङ जोंनि सासे सानै आसियाव साननो हानाय बेफोरबायदि थिकादार दङ। दा बिनि थाखाय दिनै जोंनि नैबेयावहाय नाय बे लाइमोन सेंग्राफ्रा गोबाङानो खामानि मावनो ओंखारबोदों नाथाय बिसोरनाव लाइसेन्स गैया बिसोरनि आखायाव थाखा फैसा मजुद गैया। दिनै बिथांमोना सोरनिबा लाइसेन्सआव मावनो गोनां जायो अब्ला बेखौ सोरनिबा माबायाव टेन्डार मारिनानै लाइसेन्सआव जों मावनो गोनां जायो। दा बेयावहाय जुदि नायनो थाङोब्ला सोरनिबा थिकादारनि लाइसेन्सखौ नुगोन। आरो नैबे सेन्ट्रेल प्रजेक्टनि फैसाखौ ओजों दिल्लीयाव फैसाखौ नांनानै लाना फैनायनि खोथा दङ। बिथांमोनखौ नांहोनायनि उनाव बिथांमोना थाखा फैसाफोरखौ बिथांमोननो हरगासिनो दङ। बे जायगायाव थांनानै जुदि सार्भे खालामनानै नायोब्ला नुगोन दोंफ्रोमबो लामायाव जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ EM दावबायसा बर' बिथाङा बाहायगासिनो। दोंसे लामायाव साथाम साब्रै साबा सयजन 7 जन 8 जनसिम बे लामा दोंसेयाव खामानि मावनाय नुगोन। बे दायथ' लानानै मावनाय जोंनि सेंग्राफोरखौ नुगोन जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ नुगोन। खनसेल' सार्भे खालामनानै सोंहैथां बे लामायाव थांनानै सोंहैथां जे बे लामाखौ सोर मावदों जों मावदों होनना बुंगोन बिथांमोना नुगोन बेयाव सानफ्रोमबो लामायाव जिरायना थानानै लेबार बाहायनाय खामानि मावनाय JCB लानानै मावनायखौ नुनो मोनगोन। बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुं जोंनि मानसिफोरानो एंगेज जागासिनो दङ रायजोफोरा नुगासिनो दङ। नाथाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों सानैसो ओरैनो मानसिफोरनो नंखाय बाथ्रा बुंनानै फोसावनो नागिरबाय थायो बिनिफ्राय जोंनि रायजो राजाया साबधान जा। बे समाव मोनसे सोंथिबाव दिनै UPPL हान्जायाव इउथ होननाय माने लाइमोन होननाय माबा हान्जा गैला होननानै बुंदों। दिनै माने BPF आव गासैबो लाइमोनफोरा दिनै जयनिं जाहैजोब्बाय BPF खौ सापर्टार खालामजोब्बाय होननानै बुंदों। भेरगाव गैमारला नामा इउथ होननाय UPPL आव? बेखौ बुङोबाथ' जों मिनिनोसो ओंखारो। नै आंनि उनथिं नाय बिसोर मा बोराय जोब्बाय नामा नायलाय मोखांफोरखौ नाय गासैबो इउथ
रोंखा राखा सोरबा ग्रेजुएसन सोरबा MA पास BA पास डिग्री लानानै बिथांमोना दिनै साख्रि मोनाखैब्लाबो बिथांमोना दिनै गावसोरनि माने भबिष्यतनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों आरो बेखौनो दिनै सोरजों थाङोब्ला मोजां जागोन प्रमद बर' सारनि दैदेननायाव थाङोब्ला जोङो गासै जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोजां खामानियाव जों लांनो हागोन आरो जों बेयाव थाङोब्लासो जोंहा भबिष्यत दङ बे हिसाबै दिनै बिथांमोना बयनिबो थाखाय रायजोनि मोजांनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों नै लाइमोनफोरखौ नाय बिसोर लाइमोन नङा नामा इयुथआ जोंजों जेसेबांखिनि दङ बिथांमोननियाव 10% इयुथ गैयाबो जानो हागौ सानैसोखौ ओरैनो माबा माबि होगोन हेनटेन होगोन होननानै जाहोना लोंहोना लाना थांनानै बहाबा फट' थिखांगोन बिदिजोंनो गासिबो दङ होनना बुंब्लाथ' जाया जोंथ' नुदों जों बुंला नामखौ लाला बहाबा ट्रिपाल सिङाव जनानै लोंनाय जानाय खामनाय बेफोरखौबो फट' होदों बेखौ जों बुंनो थाङाखै जाय दोलोआवनो थाया मानो मोजां खामानि मावलां जोंहा बुंनांगौ गैया नाथाय इयुथआ सोरदों दोङो सोरदों गैया रायजो राजाया नुदों नैला बिसोरखौ नायब्लानो जाबाय जोंजों ग्रोम ग्रोम मावगासिनो दङ